हाफ्लं स्टेशनाव ओरैबायदि फ्रेश थाजा फिथाइ सामथाइ फाननाय जायो लोगोफोरनो नुबायना नोंथांमोना? हेलो लोगोफोर, वेलकाम टू माय यूट्यूब चैनल। नोंथांमोनखौ आंनि सनजित गोयारि यूट्यूब चैनलाव बरायना लाग्रोनाय जाबाय। लोगोफोर, आं दायो दंफैयो आसामनि ओरैबायदि समायना रमायना मिथिंगाजों बुंफबनाय हाजो हाला दावमा दावसाजों बुंफबनाय मोनसे फिसा स्मल मोनसे जिल्लायाव दंफैयो। बे जिल्लायानो जाहैबाय लोगोफोर डिमा हासाव जिल्ला। नोंथांमोना अननानै भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय। आङो नोंथांमोननो हाफ्लं एरियानि प्लेसफोरखौ बेसेबां हायो बे भिडिअनि गेजेरजों देखायलांनो नाजागोन। लोगोफोर, दायो जोङो अट' बुक खालामनानै जोङो रावना होलांगासिनो जाथिंगा होननाय मोनसे एरिया प्लेसनि फारसे जों दायो रावना होलांगासिनो। नोंथांमोनाबो नायनो हागोन। दायो जोङो थांगासिनो दङ लोगोफोर। स' लोगोफोर, नोंथांमोनाबो जुदि फैनो गोसोब्ला नोंथांमोनाबो फैनो हागोन। ओरैबायदि मोजां, नोंथांमोनाबो बेरायफैनो हागोन। जायगाया ओरैबायदि समायना, प्लेसआ ओरैबायदि मोजां लोगोफोर। नै फाइनालि जों मोनफैबाय जाथिंगा बार्ड ससाइटि लोगोफोर। बे जायगायावनो बुहुमनि दाउफोरा फैनानै थैफैयो होननानै मिथिदों आरोना। बिनिखायनो बे जायगानि नामानो जाबाय जाथिंगा बार्ड ससाइटि लोगोफोर। दायो आंबो मबाइलावसो नुबाय थादोंमोन लोगोफोर, इन्सटाग्रामावसो नुबाय थादोंमोन। दायो आं फाइनालि आंनि मेगनजोंनो नुफैबाय आरो आंनि मेगनजोंनो नायफैबाय आरोना। ओरैबायदि समायना, ओरैबायदि मोजां प्लेस। बे जायगायावनो बुहुमनि दाउफोरा फैनानै थैफैयो होननानै जोङो मबाइलावफ्राव नुनाय जादों, इन्सटाग्रामाव नुदों, बायदिसिना जों खोनादों आरोना लोगोफोर। दायो आं बे जायगाखौनो फाइनालि आंनि मेगनजों नायफैबाय आरोना। लुक्सफोरखौ नाय लोगोफोर, प्लेस जायगाफोरखौ नाय, लकेसन ओरैबायदि मोजां फटक भिउफोरा। नोंथांमोना लोगोफोर कमेन्ट सेक्सननि गेजेरजों कमेन्ट खालामनो दाबावदे लोगोफोर, ओरैबायदि मोजां। आरो नोंथांमोनाबो फैनो गोसोब्ला फैनानै भिजिट खालामफैनो हागोन आरोना लोगोफोर। दिनैनि भिडिअ बेखिनियानो। थेंक इउ।